दिनै हास्तिनापुर बिजनी मौजा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफादखौ दाफामफिननाय जाबाय। बे हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै हास्तिनापुर बिजनी मौजा दख'रानि बेन्दोङाव थानाय जयभद्र हागजे बड' गोजौ फरायसालिनि नब्लाङाव ओनसोलनि मेलेमजिबिफोरजों लोगोसे फरायसाफोरखौ लाफानानै थान्दै जुथुम आरो गेवलां मेलजों लोगोसे आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ मावबिथांखि लानाय जायो। बे हाबाफारियावनो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि आरो नेहाथारि बिथांमोना बड'लेण्ड बुब्लि खौरां बिजोंनि गेजेरजों मा फोरमायखो फै मिथिना लानि। दिनै हस्तिनापुर बिजनी मौजा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखिखौ लानानै जे सावरायनाय मेल, बे सावरायनाय मेलाव बाहागो लाफैनानै गोजोननाय मोन्दों। आसा खालामदों जे फैबाय थानाय समाव जोंनि फरायसाफोरा जे गावनि रोंगौथिजों गुन गोनां सोलोंथाइल' नङा, बेहाय आदब जाहाथे गाव मोनफा मोनफा आदबखौ सोरजिनानै इयुनाव गावनि आथिङाव गसंनानै थानो हागोन आरो बेखौनो लानानै बेवहाय सावरायनाय मोनसे मेल बेहाय जादोंमोन। आरो बे मेलनि गेजेरजों जे गोलोम बोथोरनि कचिं क्लास बेवहाय जे बे हागजार गोजौ फरायसालियाव होनाय जादोंमोन आरो बेबो जोब्बाय। दा बेनि गेजेरजों जोङो जिहेथु जोंनि इयुन जोलैयानो जोंनि हारिखौ दैदेननांगोन आरो बड'फानि सिमां गेरेमसा माहारिखौ नांगोन। बेखौ मोनफुंनांगौबा जोंनि जे फरायसाफोरनि खामानि फैनाय बे फरायनाया गोसो गुदुं जानांगोन आरो दिनैनि समाव गोबां माखासे जेंसिजों मोगा मोगि जानो हमदों। मानो होननानै बुङोब्ला समाजाव बायदि गुबुंले बारहावाया बारगासिनो, जेरैहाय ड्राग्स जानाय, जौ जुवा बायदि बायदिया बेहाय गोसारनो हमदों। दा रावनिबो खोथा खोनासंलायै बेबो मोनसे जोंनियाव सोमजिनो हमदों। बर' माहारियाव आब्रुथि गैयैनि थाखायनो माखासे जेंना जेंगोनाया जोंनि ससियेल मेडियायाव नुजाफैदों। दा बे उन्दै समाव हाबा जानाय आरो हाबा जाखांनायनि उनाव खारलांनाय, बेफोरनि सायावबो जाहाथे जोङो सांग्रां जायो आरो बेखौ सांग्रां जानांगौबा गावनि जि थांखि, फरायसाफोरनि जि थांखि फरायनाय आरो जिखिनि सिमां, बे सिमांखौ मोनफुंनो थाखाय जेब्लायबो गोख्रों मोनसे सिमां लानांगोन आरो बेखौ जुजिनांगोन। आरो जुजिनांगौब्ला जोंनि जि गोसो, बे गोसोआ गोरा जाग्रोनांगोन। दा बायदि बारहावाया बा बायदि गुबुंले जोंनि साननाय हनाया जुदि बेखौ होखारनोब्ला बा बेनिफ्राय जानगाराव थानोब्ला जोंनि जे मावनांगौ हाबा, सासे फरायसानियानो जा बा सासे समाज सिबियारियानो जा बा सासे गारजेनानो जा, बिथांमोना गावनि जिखिनि हाबा, बे हाबाखौ आबुङै मावफुंनो नांगोन। अब्लानो जोंनि माहारिया मोनसे गेरेमसा माहारि दानायनि जे सिमां, बे सिमां जाफुंगोन। नङाब्ला गोबां समाव गोबांखौ फुस्लायगोन। गोबां समाव जोंनि फरायसाफोरनि गेजेरावनो लोगोफोरनि गेजेराव थायो, ड्राग्स जाग्राबो थागोन, जौ लोंग्राबो थागोन आरो बाइक सालायथिंग्रा बायदि बायदि थागोन। दा बिथांमोना माखासे मोजां फरायसा बा माखासे जायफोर न'खराव हायै फरायसा, बिथांमोनखौबो लाफादावैनो गाज्रि खालामनाय बा गाज्रि जालांनाय, माने लोगोनि गेजेरजों गाज्रि जालांनाया, बेबायदि आखुथाया जोंनि नोजोराव नुजाथिदों। दा बिनि थाखायनो जोङो गासैबो समाजनि सांग्रां सुबुंफोरा बेखौ नोजोर होनांगोन आरो बिनि सायाव गोख्रोङै खामानि मावलांनांगोन। बिखेखयै जौ जुवाखौ बारनानै ड्राग्ससिम सफैबाय, बे ड्राग्सखौ होबथानो थाखाय जों बयबो नाजालायनांगोन। गोबां समाव पुलिस प्रखाखना नाजादों, नाथाय आद्रा जायो। बिथांमोना नांगौ बायदि खामानि मावनो हायाखै आरो बिनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बिनि सायाव गोख्रोङै खामानि मावगोन। जोङो गोबां समाव गार्जेनफोरजों सावरायदों आरो ड्राग्स जाग्रा, ड्राग्स एडिक्टेडफोरजोंबो जोङो सावरायदों। गोबाङा गारनो नाजादों, खिन्थु गोबाङा गारनो नाजासेयावबो दिनै एडिक्टेड जानायखाय हायाखै। दा बेनि थाखायनो बोरैहाय बिनिफ्राय जानगार जानो हायो बा जोंनि समाजखौ ड्राग्सनिफ्राय बोरैहाय उद्धार खालामनो हायो, बिनि थाखायबो जोङो बेवहाय सावरायनायजों बिथांमोनखौ, फरायसाफोरा जोंना सांग्रां जानांगोन। मानो होनबा दिनै मेट्रिक पास जागोन, गाबोन हायार सेकेन्डारि पास जागोन, गोबां जायगायाव गुबुन जायगायाव फरायहैगोन आरो गार्जेननिफ्राय एसे जानगाराव जाना थागोन। दा बै समाव गावखौ हमथानानै सामलायलांनांगौआ बे गावनि आखायाव थागोन। दा बेनि थाखायनो बे समाव गासैखौबो खावलायगोन, जाहाथे जोङो बयबो सामोलै आरो जोङो गावनि जि थांखि, बे थांखिखौ गोरा खालामनानै आवगायो। बेखिनिखौ फोरमाय। दिनै गोजोननाय मोन्दों। बाक्सा जिल्लानि सिङावनो थानाय जोंहा मोनसे दख'रा एबसु, हस्तिनापुर बिजनी मौजा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद, गोबां सम जाबायमोन। हयथ' बिथांमोना माखासे उसुबिदानि थाखाय बिबान सोलायनाय नैबे हाबाफारिखौ लाथ'नो हायाखैमोन। दिनै
रायजो बिथांमोननि खामानिखौ नायनानै आरो माखासे बाथ्राफोरखौ सिन्था खालामनानै माखासे खामानि मावनो गोनां जिहेतु इयुनाव दङ जोंहा दा बेखौ लानानै गोदानै मोनसे मजबुत टीम थामहिनबा हस्तिनापुर बिजनी मौजा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गोदान आफादखौ दिनै दानाय जाबाय। दा बेवहाय प्रमद बर' बिथांखौ आफादगिरि आरो कमलेश्वर बसुमतारी बिथांखौ गाहाय नेहाथारि होनानै गोदानै आफादखौ दानाय जाबाय। आसा खालामदो फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादा जोंहा माखासे मिशन दङ, जेरैहाय बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज, मिशन स्किल एन्ड क्वालिटि इडुकेसन, नैबेनि सिङाव माखासे हाबाफारिफोर जोंहा दङ। बेनि अनगायैबो जोंहा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा फोसावनाय खामानिफोर दङ। बै खामानिफोरखौ जाहाथे मोनफ्रोमबो गामियाव सौहैयो आरो जोंनि साफ्रोमबो रायजो राजाफोरा मिथिनाय बायदियै खामानिफोरखौ जाहाथे मावफुंनो हायो। मानोना नैबे दख'रा एबसुआ जुदि थैनानै थाङोबा जोंहा गोबां लस जागोन। ओंखायनो बिथांमोना जाहाथे माखासे खामानिफोरखौ मावफुंनायनि गेजेरजों बर' माहारिया जौगानायाव नैबे ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनाबो जाहाथे बाहागो लानो हायो, बिनि थाखायनो नैबे कमिटिखौ जोङो दिनै दानानै होनाय जाबाय। आरो आसा खालामबावदों बे कमिटिया जाहाथे फैबाय थानाय समाव जथेस्थ' खामानि मावगोन, गोहो बोलो लानानै आरो आफानान गसाइनि बोर लानानै बिथांमोना मजबुतै गोग्गोमै खामानिखौ मावफुंलांनो हागोन आंहा फोथायनाय दङ। नोंथांनाव हान्थु, सिं, गोदोना, आखाइ, आखाइनि आसि, सिंस्रि, दाफोना सानाय, आफादावदै सानाय, आथिं मिजुनाय सानाय, खर' जरा सानाय, आथिं फारनैबो बोलो मोनै जानजि सानानै आथिङाव साहैनाय, जायखिजाया गोजामनिफ्राय गोजाम सानाय जादोंब्ला नोंथांमोना जिंगासिनो नांला। नोंथांमोननि थाखाय खम बेसेनावनो लाबोदों फिल नेचार जइन्ट पेन वेल। बे थाव मालिसखौ फुनोब्लानो नोंथांनि गासै सानाय जेंनाया खारगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? अर्डार आरो गोबां मोनथिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।